मा जादों खोथाया माने बब दे एसे दंथारो माथो खानाया फुदोंलाबो बादि लाखि आं नै रायजोफोर खामानि मावनो फैनायाव माने नारेंखल मोनबाय नै माने गाजा बेदलाय खामानिनि ब्लग भिडिअआ एसे खामानिनि आं एसे खामानियाव ओंखारगासिनो दङ आं मा खामानि मावगोन बेखौ नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैदों बा नायनो लुबैदोंबा आंनि भिडिअजों थफादो अब्ला नोंथांमोना नुयोब्ला थुदो आङो बाइकआव गाखोबाय साबि अन खालामबाय दङ थांगोन खामानिया एसे गोजानाव ओंखायनो थांगासिनो दङ एसे स्पिडआव होबाय 100 डिग्रिसोआव होना होबाय आं माने बारा स्पिडआव जानांगौ लोगोफ्रा गोबां मानसिया खामानि मावहैगासिनो दङ बा मावगासिनो दङ आं लेट जाबाय बेखायनो आङो बिराद स्पिड हाबगासिनो दङ नैबेनो जाबाय जोंनि गामि बे समायना रमायना गय बारि बागान खान्थाल बारि थाइजौ बारि आंगो बर'नि गामियानो जाबाय आंनि जोनोम गामि लोगोफोर गामियानो दङ गामि बारनोसै नै थांगासिनो दङ नोंथांमोना नायदो खामानि मावहैयो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मिथिगोन आरो खामानि मावलागासिनो दङ नै बिराद लेट जाबाय खामानि मावगासिनो दङ बेयावनो मावनांगौ आरो खामानियावहाय माने महिला सभानि खामानियावनो फैदों खुन्थियाल' गायनांगौ नै ए जाथारालै जोंनिया खामानि एदायबावबायसो खुन्थियाल' होनदोंमोन गैथारा नै होद मावाखैलै आमायनो ओरैनो फैदों सहल' खालामफैबाय दा नोङो रुजुनायसो ना बानायसै मा खालामदों बब दे एसे दंथारो माथो खानाया फुदोंलाबो बुरा मानसि दा जोबखालायबाय नै मालाबानो स्लिमनो बे आदाया थिखोदोंमोन दा हाबायबो नै नुबाय दा नै माने मावनाया बिराद गोख्रोंलै आयु रायलायजाया जोब्बायानो नै खामानियानो माथो ओरैबायदि स्पिडआव मावखायो माने नैबे खुन्थिया जोबब्लाथाय जोबलायबाय आरो खामानिया माने मिस कल बायदिल'खा आरोखि दे मा जादों खोथाया माने जों नांखाया बिदिखौ जों होखारनांगौला जोंखौ खोनायो नांगौ माने हानायसैयानो बारा गोबां गैलिया नै खुन्थिया गायबाय बेनिफ्राय लेबेल दुरुं खानानै लेबेल लागासिनो दङ फाइनालि खामानिया जोंनिया कमप्लिटेड जोब्बायानो गासैबो जोब्बाय आरो गाखोग्रा दै औवा खाबावबाय थिखांगासिनो दङ माने एफा एनै दंबावो आरो माने जयै मावनांगौ आरो हारसिं हाया जायखौ जयै मावो बेखौ होनदों ज' जुदि खौसेथि मावोब्ला माने समायो बिदिनो बानायगासिनो दं माबा सेन्टिनारि जुबलिं नामा इयो अफिस जागोन ना जाबाय बे 27आव फिथा हास'गोन बा 27आवनो बे 27आव हास'गोन आरो जागासिनो दङ नै बेनिफ्राय बै बिल्डिंआ जाहैबाय वुमेन कमिटिनि नैबे इउथ कमिटिनि अफिस ना बिदिनो आरोखि मा देखायबावनो बेनोसै ओमफ्राय सभायाबो जागोन जाहैबाय महिला सभा मण्डलि मोननैनि मावथिफोर ओमफ्राय बे मण्डलि मोननै मोनसे जाहैबाय नाम्बार 2 बालाफारा मोनसे जाबाय आमलायबादा मोननैजों जयै मावबाय दा जोब्बायानो नै दिनैनि आंनि ब्लगनि गेजेरजों आं जे खामानि मावनाय भिडिअखौ देखायनो होननानै नोंथांमोननो बुंदोंमोन खामानि मावनायखौ देखायनो बुंदोंमोन दा बेनो दा फाइनाल बे खामानिया जोबब्लानो जों गावबागाव न'आव थांफिननो मोनसिगोन नायनानै लादो मावथिफोरखौ माबायदि मावो बिराद माने मावनायाव आखा फाखा जिरायनानै थायाखै सासेबो ने नुवाखै नै सोरबा औवा रोगादों सोरबाया माबा खालामदों सोरबाया माबा गनजों माबा थुखोना होदों ने बिथांबो बिराद मावबाय दहाय फार्स्टआवनो नुखाबाय माने हाया थिखांबायखाबाय एकदम देन्जारखा मानसिया एसे माने खर'आ एसे दाउबो खिलायनायखायसो गुफुर नुदों गोरायैनो दङ माने फैनायावहाय दाउबो खिलादों ना माने खर'आ एसे गुफुर नुदों आरोखि मेसिना थिगैनो दं आरोखि बे खानाया इन्जिना बे खुन्थियाफोरखौ दंफांबा होबावदों हयना मालाय सेंग्राफ्रा सानै गाहाम नांगौ हारसिं दंफां होलायबावदों सानै गाहामजों औवाफोरखौ थसेल' रोगायोला मालायफ्रा बे थथाम गाहाम होबावो दानखायो माने इन्जिना थिग दं आरोखि खर' नायोब्लाथ' हानाय नङाबायदि नुयो बिदि नङा आरोखि खर'जों खोथा गैया माने जेरै उदैयाबो जि देखाबायना नै लरग'गौ लेखा माने बोलोआव उदै थायोलै मावो बेसोरा बिराद मावो माने जों बारा हाबावासो बिथाङा मावो आरोखि माने गोदोनि दा अरिजिनेल आलु
अरिजिनेल कबि फान्थाव मोनजाबोदों बिथांनाव मोनसे बेमार दङ खिन्थु बे बेमारा बिराद गाज्रि बे बेमारा जाहैबाय माने खामानि मावनो मोनाब्ला हान्थु मोदोम मावलाबायो आरो सर' दं मावनो मोनाब्ला बेबायदि सर' लागायो माने खामानि मावनो मोनाबाथाय मोदोमा लर' मावो आरोखि बिदिसो आरोखि मेंनायाव रेस्ट लाबाय आरो साहा लोंलायबाय नै लाल साहा खिन्थु आंबो जादों नै जानायनिसो देहालै बांद्राय जाबायना आमाय जाबाय जानायावलाय जाखायो बादि लाखि आं नै रायजोफोर खामानि मावनो फैनायाव माने नारेंखल मोनबाय नै माने गाजा बेरलायखाबाय नै ओमफ्रायो गाजा बेरसे बेरनानै नै रोदाबो ओंखारलायखाबाय मोनथाम ओंखारलायखाबाय बेखौ जावनानै गायनांगौ ना सायाव होनांगौ जाखोलाङो जायो जायखिजाया गायहैनायसै आं बेखौहाय नारेंखलानो थांजायो गोजौ जायो फिथाइयानो थाया ओंखायनो बेखौ लाबाय आं ख्र' ख्र' गाबलायखायो प्लास्टिकआव सोनांगौ दा बेखौ दि आमाय गायहैनायसोखौ मोजांनो देनांहाय सोरबाफोर जुदि जाफैनो गोसोब्ला कमेन्ट खालामना सोंहरदो माबायदि जाखो थाइखो थाइदिया आङो बेखौहाय माने गिदिर खालामनानै आंनि फल'वार्सफोरनो राननानै हैजोबगोनलै फिथाइखौ आंबो लायाना फ्रि मोनानि ना बिफांखौनो फ्रियाव मोनखादों माने मोनसे राव खोनालायबाय आङो जायफ्रा गोरलैयाव बान्दरखाया नाङो बिसोर गाखोनो हायोनो बान्दरखाया नाङिफ्रा गाखोनो हायानो नैबेबो नांदोंना नाङाखैबो दाखो गाखोनो हाबाय ना सोंनाङासै मोजांनो लेटेस्ट आरोखि आंनि थाखाय माने बान्दरखाया गोनांफ्रासो गाखोनो हागारोलायनो नंगौबो खोमालै बारला बुरला हायोमोन ना सोरबा दालाय फिसा फिसायावनो जाम्पिं होदलाबायो आं हले हायालै बिदि लोगोफोर जोंनि खामानिया दायो जोबनाया फैबाय माने जोब्बाय दायो जों गावबा गाव न'आव थाङासै जे मावनांगौ बेखौ मावबाय खुन्थिया गायबाय बेनिफ्राय औवा खाबाय बेनिफ्राय जोबथ'बाय आरो दा जों थांनो मोनसिगोन बा जों थाङासै लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंला लाइक शेयार खालामना होदो नेक्स्ट भिडिअ' थांगोन नेनानै